दिनै सानडेखाय जों लोगोफोर मुम्बाइ नोगोराव बेरायनो फैदों बेनिखायनो आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो लोगो जायखिजाया मोनसे माबायदि नांदो पुर्न बेयाव गाहाम नांदो हा ओमफ्राय मनजे फंबाय बढ़िया लगा है ओमफ्राय मा लागोन नोंलाय शपिं खालामनाया ठीक बा फैनाय औ फैनाय ओमफ्राय लोगोफोर नै दा जों फाइनालि बै लोगोफोर नै आङो दाखालि बावसो फैदोंमोन बे लाइनखौ होमबाबो नै बे स्टेसननिफ्राय बे मा होनो स्टेसन लकेल ट्रेननिफ्राय आङो बे साइडखिजा फैनो रोङाखैमोन राइटखै ओमफ्राय नै पुर्न दङ लोगोफोर ओमफ्राय नै दा जोङो मोनफैबाय बारा टाइम गैला होबाथाय रुमबो मोनो इयाव ओमफ्राय लैथोखौ नायसै नै फंबायबो फैदो लावबायाबो बिबारानि लाहैनो ओमफ्राय थां जुइस लोंहांदों जुइस लोंना लाबाय लोगोफोरनो बैनायबो लोंबाय आंबो ओमफ्राय फंबाया नै जाथ'बाय नामा थिगानो ओमफ्राय फंबाय नै बिनि खुगा खाया मानो जोंजों दिन्थिना लालाय बिराद ट्राफिक लोगोफोर गरमथार ना नै दा जों एखे थांगोन जोङो स' बियो मरिन्द्रायाव सोरथो खाथिथारब्रा ओइखै स्टेजआ माबाया मा होनो गेट अफ इन्डिया खाथि ओमफ्राय जोंनि मर्डान ड्राइभ मा होनो बेखौ मर्डान ड्राइभ ना ओमफ्राय दिनै सुटिबोमोन नालाय बेनि थाखायनो जों नै बेरायनो फैदों लोगोफोर गोबां गेदेर गेदेर एक्टर एक्ट्रेसफोरनि बलिउडनि हिन्दी फिल्मनिफोरबायदि मा दुरबल मोनदों नामा पुर्न फाइन हाब बिराद गोजोन जायगा नैनो लोगोफोर लैथोआ बेनो फुरा राउन्डार बेनो लैथोआ गेटाव नायो इन्डिया गेटआलाय बयबो थाबाय मा दालाय मा खालामनो सान्दुं गोसायावलाय सानजौफुनि गासिखौबो बरायबाय लोगोफोर नै दा आंजों उनथिंजाय दङ पुर्न स्वर्गियारि ओमफ्राय रबेन नार्जारि ओमफ्राय फंबाय दं इयो बेखौनो फंबाय माबायदि नांदों फैनानै बिराद बरिया नांदों गोसोफोरखौ औ नै दा जोङो टेक्सि हमबाय ओमफ्राय दा थांबाय दङ लाभ गार्डेनसिम लामाया देन्जार गुड आफ्टारनुन लोगोफोर ओमफ्राय नै जों दा सिस्टेमनिफ्राय फैयै सेलिं ब्रिजजों फैनानै नै दा बान्द्रा स्टेटआव दंफैयो जोङो मुम्बाइनिफ्राय ओमफ्राय नै बोनायबो दङ चिप्स बायना लाबोबाय जाथ'बाय फंबायाबो नै गोलोमलायबाय दिनै फार्स्ट टाइम जोंबो फैनानै मा दैखै मोनलोंबाय थाद' लोगोफोरनिफ्राय आं नोंसोरनि खिन्थिलांबाय थागोन भिडिअखौ आंजों लोगोसे फैफाबाय थादों नायलांबाय थादों स्किप खालामालासे नै लामाया लोगोफोर नै दा जोङो मोनसे फिसायै दङ बे पार्कआव हाबफैबाय ओमफ्राय नै पार्कआ फै लोगोफोर नै दा जोङो बेवहाय ब्लग लानो फैदों बेनो मन्दिरा नोंथांमोननो फारि फारि खिन्थिलांबाय थागोन आं बिराद गरम जायगाया आबो बिराद बारा नै नैयाव दं
कोटेश्वरी देवी मन्दिर बेवहाय जों फार्स्ट टाइम ओरैनो लोगोफोर मन्दिरा ओरैनो मन्दिरा ओमफ्राय नैनो लोगोफोर गोबां गोबाव जाबायमोन बेवहाय फैया दा फार्स्ट टाइम फैबाय ओमफ्राय नै बिथां एक्टरा फैदों बिथांखौ रिल लागोन दा रिल लागोन ओमफ्राय बेनो लोगोफोर